हाजाग हमाबो किसानी को यान शाबाश बेटा आसो 5-4 बছर आंबो थाजागे दं थांबा नों मानो बाहायबा खायलां मुवा फानि कक नायबा अन्जलि अन्जलि नों बुजियाखै एसे हाजाग मानि तमानो हो हमको सिखा रिया है नों मासा बुरिनो जदि खारय हाजाग दी अरे कहना क्या चाहते हो गदक दंगाला हांखे बुरि हाया फांथों जे फांथों सुकाल फासिरोंथों नोंबो मा हाजाग नायनो माइसाय आवखाया तो नु आवहाया हाय मगतरि माया